Hi guys, good evening. Đây जोंहा बेरायनो थांनो ओंखारलायबाय ओमफ्राय थांनायसै आरोना माबा फेन्स बाजारावहाय थांनो नागिरदों मा लायो नायलांबाय थादो नोंथांमोना आरो बहा बेरायो नायलांबाय थादो इभिनिंनि बेरायहैनोसै लोगोफोरा इथिं ओंखारगासिनो दङ थाबदो गोलैबावो सोर सासेया iya nangkoba बोरैबा साइसरा नालाय आयो नालाय इखौ नायखाय नोङो इथिं बिराद किउट से माहा लागोन बेखौलाय स्कुटि थानाय मोनबा साबि लानो हागौमोन जोंनिया मा साजायग्रा बेलाय साजायग्रानो ini nggou sonoba sonoba gift होनाय नांगौमोन बार्डेआव मुलि हाबानि होनायखौ नांगौ बायदि आसुगुर नांगौबा आसुगुर नकलि होनदो आसुगुर नकलि मोजां मोनथ'यो बे दामान गैया माथो लिरनाय थाखायो माथो अबेबा खोनायानो दाखालि आं लांनाय बायदि दोनो एखे एसे जिन्ज्रि गोनां आरो इयो बेला एखेयानो नै लोगोफोर नांगौबा बेग मोजां होदो बैलायसोमोन फसन जानाया नै बेसोमोन नांगौबा लांफैनो हा ओइखौ गोसोमखौ लादोबाला आं दाखालि लाना दोनखायो इस किउटि होनदो बारा रांनि जानाय नङा नामा जागोन गैयालै जुथा नागिरनाय मोनासै नै उन्दे गेलेबाय थानो लुगैदों गासिबाव दंजोबावोसो नै बेयावबो इखौ लोंसै नामा इखौ गैया जुथाखौनो नागिरबाबो मोनासै नांगौआनो जोबखाया आइ गलाप फुलखौसो मोजां नुसिगोन तुम लेके आया तो बैग नांगौबा मोजां दं आं पिंक कालारखौ आया बै बेगखौ मोजां मोनसोबाय आङो